हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बे भिडिअआ जागोन मुंदांखा बर'नि फावखुंग्रि बिथुराय ब्रह्म बिथांनि सायाव। बिथाङा बबेनि आरो बिथाङा रिलेशनशिपआव दंना गैया एबा बयफ्रेन्डआ सोर आरो बेबायदिनो बिथांनि माखासे खोथाफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर बिथांनि आबुं मुङानो जाहैबाय बिथुराय ब्रह्म। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि जोनोमा जादोंमोन 16 आगस्ट 1999। लोगोफोर 2023नि हिसाबै नायनो थांब्ला बिथांनि बैसोआ दायो 24 जानो थांगासिनो। लोगोफोर बिथांनि गामिया जाहैबाय बनरगाव नलबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि फेमिलिनि बागै बुंनो थांब्ला बिथांमोना फेमिलियाव गासै 7। बिथांनि बिमा आरो बिफा लोगोसेनो बिदा सासे आरो बिब' सासे दं। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि फरायनाय एबा इडुकेसननि बागै बुंनो थांब्ला बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय BA खौ पास खालामदों आरो दायो बिथाङा MA फरायगासिनो। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि फेभरेट बुस्थुफोरनि बागै बुंनो थांब्ला बिथांनि फेभरेट कालारा जाहैबाय व्हाइट, येलो आरो रेड। आरो बिथांनि फेभरेट ओंख्रिया जाहैबाय नारजि अमा आरो एम्फौ एवनाय। ओमफ्राय लोगोफोर बिथांनि रिलेशनशिप स्टेटासनि बागै बुंनो थांब्ला बिथाङा रिलेशनशिपआव दं आरो बिथांनि BF एबा बयफ्रेन्डआनो जादों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि निपु बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर बिथुराय ब्रह्म बिथांनि बेस्ट फ्रेन्डआनो जाहैबाय फुजा मोसाहारि बिथां। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथुराय ब्रह्म बिथांनि मिउजिक भिडिअखौ नायनो माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि लाइफ स्टाइलनि बागै मिथिबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।